हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय तामिलनाडुनि सायाव आरो तामिलनाडुआव जि घटना जादों होनदो तिरसि आरो कयम्बाटुरखि जादों दा चेन्नाइ डिस्ट्रिक्टआव जाथ'वाखै, दा चेन्नाइआव जाथ'वाखै आरो न' आंनि मथेबा चेन्नाइआव जाथ'वाखै। बेरायनो हायो खिन्थु बेरायबाबो मा जानो, खिन्थु आं मोनसे खोथा बुंनि तिरसि कयम्बाटुराव जादों हय खिन्थु तामिलनाडुआवबो दा तामिलनाडुआनो आरो जेनेबा चेन्नाइआव आं होननो नागिरदों चेन्नाइआवबो दा मानसिफोरा गैला, लामाफोरा खालि खालि आं हाथायाव थांदो आरो थांबाबो हारसिं मानसिफोरा एकदम बेरग' नायो आंखो, एकदम गैयानो होनजायो आरो हारसिं बायदि मोनदों आरो आं ना। आं सागराव थांदोंमोन, मैया सागराव थांदोंमोन, सागरावबो रावबो गैया आरोना, सब थांजोब्बाय माने। हिन्दी रायज्लायग्रा मानसिखौनो आसामनि मानसि आरो हिन्दी रायज्लायग्रा मानसि आं मैयानि दिनाव सासेबो नुवाखै सागराव। गिनानै थांजोबखो ना माखो मिथिला, खिन्थु दा खालि जाजोब्बाय आरो खालि लामाफोराव दखान होनायफोर माने खालि स्रि स्राय एख' गैयानो। हिन्दी रायज्लायग्रा मानसिखौनो माने नुनायानो खम जाबाय आरो ना, ओंखाराखैसो ना थांजोबखोसो हमना मोनाखै आरो। दखानफोरावलाय दों सासे सानै, ओमफ्राय खिन्थु लामाफोराव बिदि नुला आरो दा। लामाफोराव ओंखाराखै, सोरबा गिनानैबो ओंखाराखै जानो, खिन्थु बिहारनि मानसिफोरा खिन्थु लामाफोराव दखान होयोमोन, जुइस माबा माबि फानोमोन, बेबायदि खालि जाजोब्बाय आरो सब थांजोब्बाय, न'आव थांजोब्बाय। दा आंथ' हारसिं थायो नालाय आंबो आंना प्लानावसो आंना थांनायनि डेट दंखायो, आंना आगोलनिफ्रायनो टिकेट दाना दोनखायो बिदि घटना जाबाबो जायाबाबो थांखासिगोन नालाय, आगोलनिफ्राय टिकेट दानानै दोननाय दंखायो। दा आंबो थांसिगोन, साननैसो थाना थांसिगोन आं आरो दा साबधान थाबाबो जायाखै होननोबो हायाना, माला मानिफ्राय फैगोन मानो। इसिनाथ' आरो मोनसे हुदा दंखायो जानला मोनला बुंनाय, हिन्दी रायज्लायबाथाय हिन्दी रायज्लायबा जानला मोनला बुंनाय हुदा दंखायो, ओरै जाबाबो जायाबाबो आगोलनिफ्रायनो बेफोर सोलिखानाय। आगोलनिफ्रायनो जेनेबा हिन्दी रायज्लायबा बुखानाय माबा नेम दङ आरो जागा लाना जागा। ओमफ्राय दा तिरसि आरो कयम्बाटुर होननाया बेनो चेन्नाइनिफ्राय बहुद गोजान जायो, बहुद गोजान, बहुद एसे गामि साइडआव आरोना, गामि बारनानै मोनसे टाउन मोनो जायगाखि माने गामि एसे गामि साइडनि मानसिफ्रा एसे अख्रा जाखायो, ओमफ्राय बुजिया आरो आंबो आगोलाव मोनखानाय, ओंखायनो आं मिथिगो तामिलनाडुआव माबायदि आं मिथिगो। आगोल जों कम्पानियाव मावनाया दा खस्थ' जागोन दे, खिन्थु कम्पानियाव मावनायफ्रा एसे गिनांगौ जागोन, मानो होनबा कम्पानियावथ' मावबाय थानायाथ' रुमाथ' गामियावनो थाहैनांगोन ना, बे जायगायावनो थाहैनांगौ आरो बे जायगायावनो थाहैनांगोन, होमबाना कम्पानियाव खामानि मावनाया एसे खस्थ' जागोन आरो बे रुमाव थाहैनांगौ जायोना, रुमाथ' गामि भिथोरावनो जायो, खामानियाथ' मावबाय मावनानैबो बे गामियावनो थाहैनांगौ जागोन ना, रुम भारा लानाय मानाय बेफोरावनो थाहैनांगौ जायो, माने गिनांगौ आरो एसे कम्पानियाव मावनाया एसे खस्थ' जागोन बेनो आरो। बाखि अफिसफोराव मावनायफ्राबो एसे थान जानाय नङा, चेन्नाइ टाउनाव शपिं मलफोराव मावनायफोरा इमान माबा जानाय नङा, गिनांगौ जानाय नङा शपिं मलफोराव मावनाय, जेनेबा टाउनाव जों मावनायफोराव एसे गिनांगौ गैया आरो, खिन्थु गामियाव मावनाया गिनांगोन। खिन्थु आङो बे भिडिअ बानायनाय जानानै लामायाव रावबो नुवाखै आरोना, आसामनिबो नुवाखै ओमफ्राय बिहारनिबो नुवाखै आं, ओंखायनो बे भिडिअखौ बानायदों। जानायाथ' जाथ'वाखैदां, आंनि मथेबा आं थानायखै जायाखै आरो चेन्नाइआव जाथ'वाखै आंनि मथेबा। दा तिरसि आरो कयम्बाटुराव खिन्थु आं जादों सानो, मानो होनबा बिदि आगोलनिफ्रायनो एसे बोरैबा जाखाबाय थादोंमोन, धरना होबाय थाखादोंमोन, हिन्दी रायज्लायग्राफोरा थांनांगौ होननानै धरना जाखाबाय थादोंमोन। फेब्रुवारिनि समाव आरो सैध' पन्द्र'आव धरना जाबाय थादोंमोन, बेनि उनावनो दावराव खोनादों, खिन्थु आं फोथायो नंगौ होननानै, आं दावरावखौ फोथायो आरोना। बिखि तामिल लकेल निउसाव नायबा नोंथांमोनहा मिथिगोन, धरना होनायफोरखौ नुगोन, मानि थाखाय धरना होदो। थ' लोगोफोर आं बुंला, दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोनहा तामिलनाडुआव फैनो सानदों फैथ'नांला, फैथ'बानो जाबाय, साननैसो नेना थादो, साननैसोनि उनाव सिरि जाबा सोरबा फैनो प्लान लादोंबा उनाव फैनो हागोन, साननैसोनि उनाव फैनो हागोन लोगोफोर। बेखिनि बुंनानै आं दिनै दोनथ'बाय।